सिबिनां आंनि आंगो लोगोफोर, सिमांनि रानि बे खन्थाइखौ आंनिसिम दैथायहरदों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गपिनाथ हाज'वारि। अब्ला फै खन्थाइखौ खोनासंदोनि। हायनारि सिखोला नों जोबोरैनो समायना, जेन थफिनाय गलाब बिबारसो। नोंनि हसारनाय खानायजों रेगे रेगे हाथाइनि मिनिस्लुनायजों मादि हायना सारफावदों समायना दख'नानि आगरजों बेसेदि माहिदों। नोंनि हायना महरखौ नुबोला सेंग्राफ्रा जायो जावलिया। खालामसै नों सोरनिबा गोसोखौ उसु खुथु थाथेरनो हायि। जेबोला आं हरनि समाव उन्दुनो ओंखारो, नाथाय नोंनि बे सावगारिया मेगनखौ फोजायो। सानो आं नोंखौ गलि गलि सिमाङाव फैगोन सानना, नाथाय फैया मानो। ना नों सोरनिबा गोसोजोंसो गेलेदों। मिथिस' हायासै आं, नाथायबा हले नोंनो आंनि सिमांनि रानि। लोगोफोर, खन्थाइया एसेनोसै। जुदि नोंथांमोनाबो खन्थाइखौ दैथायहरनो गोसोब्ला दैथायहरनो हागोन। आरो जुदि चेनेला गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामगोन आसा आरो मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।